हाइन हाय बेलाइके हामबाय बेलाइके खाखामानि बिसिं पान नरबाय तिनि कक सानानि बागै नरसंकाबा मासासिनाय तिनि सिङाव जागाव प्राय आंनि हामपानो 100-150 जना सिनि youth especially केबरियाव हामपानो सिङाव जागाव मियाव जों नंनि ससियल मिडिया बिसिंति नमानि बिसिंति खनो जों न खाजेसिनि अनिर्महल मचिनि 1930 व एस्टाब्लिश खालायजाबोने म काजेसिनि लाइबुमा अ लाइबुमा जागाव जे मेन गेटनो जों खा जागाव पेट्रोल बाइके सका नाके तामको सका साइमिया फियाबा जों जा नुफाके म दगलाम जदि न पातला हंगाके खामै पाइ थामै के म फियाबा रजांग माने बगे पूरा खामलिया ताबो नर नुगै माननाय पूरा कसम कसम ताबो हांगार खाजाक गाव जागा जे साइनबोर्ड टाइनबोर्ड दंरो जतो न जागाव खामै नस्तंगै थामै के गाव माइको जों नुफायमानि बागै जों बेलाय खेनो जागा जों खानांखा बा खा खामगसिनि तामनि बागै हंगाय म काइसे सुदु काइसा टूरिज्म प्लेस या म काइसिनि काइसा राजा रक बासिनि जे ओहानि बुबाग्रा रक ओ जागाव तंलां माने काइसा राजबारी नि जों साइमानो म काइसिनि लाइबुमा म काइसिनि सेंटिमेन्ट बे करंजाक म काइसिनि सिनेमु बे करंजाक म हाय जागा रक न तिनि जे खलायनाय बा साबो खलाय तंखा अबो जों साइमिया फियाबा अबो बेलायके बर सामु सित्रा खलायया मने बे जों सामु जे हामिया खलायनो बेलायके सेलंगो तिनि जों म हायकनो मा सानामु जों जे तिनि म हाय काइसा सिनि जे राजा रकनि बा सिनि बुबाग्रा रकनि जे जागा रकनो जे तिनि अबति खलायमनि हानां पिलां खलायमनि अमो जों आगिबो जों खलायजागि दङ फियाबा जों ताबुक जे तंमनि आबो सिम्पानो जों काहाम गुरुंके जों माना मुजु माने फियाबा अबो सुदु बरक मकल नायरनि तंगलि हायसि तिनि जों साना थाखा गोबां मानसिनि सिनि अ हाव तो जों हाने बसां दं उति जों बोरै बसाराम फ्रा जागो सिनि चला बसार बुथार जागो गोबां मा जों जास्टिस माया गोबां मा माइको जों सिनि जे मानथाय रक तिनि गोबां मा जों माने हानां पिलां खलायजि तो फियाबा तिनि जों नखा जेता सिनि लाइबो मा तमन अमरो सुदासे तिनि या कारलिया बरक हायसि तिनि मा हायके बरक हरबे सकजायने तिनि कमर नाय तिनि जों जदि साना थाङा के म सुदु हरबे तिनि दगलामसिम सका बर नेक्स्ट दिन जे अबो तेबो 2000 बे तुबि सेबाया तिनि बर तेबो अन्न किछु खलाया अबो तामि ग्यारांटी दं मने बेगा ओ साबदाय बो दाय के संपूर्ण जेता जे तमने टूरिज्म प्लेस न जे नाय तो नाय टूरिज्म डिपार्टमेंट कंसर्न डिपार्टमेंट जे एकबसिनि राज्यनि जे स्टेट नि गवर्नमेंट अबनो काहाम के नायने नांगो जे ओ जागाव तामो खायने नां उमो काइसा ऐतिहासिक प्लेस सुदु ओ जागाव त्रिपुरा बर सिमिया जों तिनो जागा फायनु फायखा बेलेक लाइसि मैसा केरला बर ओ जागा फायनाय तिनि ओ जागा न बर खनामन बिसिन दिखे बर अबनो टूर खायने बगे फायखा जों तिनि नुगो जागा हासाल बर ओ जागा सिनि जे बुबाग्रानि जे सनामजाक जे तिनि नायथातो काइसा तै कजारो काइसा को राजबारी उमनो नायन बगे तिनि ओ जागा फायो तिनि आबोनि बगे साना मुजुगो जों तिनि बो जागा तंग जों तिनि बो जागा जों दंगि दं वान सुगि नायसि दाइ सिनि कुनु जागा फनो ताइ माने सिनि लाइबुमा होइते सिनि तंथाय जाते होइते जतुनो जों तरक तेबो जों सकमाजाकते समाजते सकमाजागि तंसिउ तिनि आबोनि बगे जों तिनि ओ जागा जों तिनि जों तिप्रा मथा खायुनि फैमिया वाइटिएफ जों युटिप्रा फेडरेशन जों और आदंगि फैमिया फेबो जों एज ए तिप्रा सांगि जों तिनि ओ जागा फायो तिनि सिनि लाइबुमा जदि कमाइ दं हाके आबो आनि सिमि तिप्रा मथा खायनाय सिमि कमाग्लाक जत समग्र तिप्रानि तिप्रा सरनि बगे तिप्रानि जरा बरनि अबो काइसा सिनि लाइबुमा कमाइ दं हायसि सो आबोनि बगे आं तिनि कोइन मुसुंगो तिनि म हाइजराव सुदु जों राजनीति वानसु यावै पुस पोजिशन वानसु यावै जेता सिनि कमाइ दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा खालाय मानलाय जेता तंगि दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा दा खालाय मानलाय आबोनि बगे आं तिनि सानानि मुसुंगो तिनि बेलायखे आं तिनि कोइन मुसुंगो हासिनि जत लुकरनो तिनि म तिनि जेसिन निर्महल सकजामनि अबनो जों हायन जों माने कलाय सके जों अबनो पारि था रेगला हायसि तिनि अबनो बगे जों आगामी दिनाव जों बृहत आंदोलन खालाय तिनि आपातत जों अबनो तालारि रेखा तानि बगे जों बेलाय लाचु हायसि सिनि जे राजानि जे हुकुम तिनि सक जागै पन्द जागा तिनि टुरिज रगरो तुइने फुनुगि दंप बेलाय खेलाचु हायसि तिनि आबन बगे जों साका अमन आपातत कयेक दिन बन्द तंना निंथौ जे सुस्थ तंद खायमेनि बिसिंतै साबो अबनि उक्लगो नांजाक साबो दुष्कृति बरना तारातारि एरेस्ट मा खायनाय फाइन आउट मा खायनाय तिनि बरना रमनि उक्लगो नांखाको जे तामो खायने नां तैसे टूरिज्म डिपार्टमेंट डिसिजन ना होइनाय तिनि अ जागानो जतनि बगे देसे खुलुगि रिथों तै आगामी दिनो अ जागाव सिक्योरिटी अरेंज खायने निंथौ सीसी कैमरा प्रॉपर तंना निंथौ जाते कई तै मुंगसापन जाते देरिया नातिखे आबनि बगे पूरा डिपार्टमेंट स्टेट गवर्नमेंट अबनो पूरा दायित्व माना हानाय आज दाबिनार गनि जों अ जेसिनि ताला माने निर्महल जे राजबारी गोजामनो अबनो जों तालारि क्लांखा जों आबनो नायो सिनि स्टेट गवर्नमेंट तरफ थेके जाते आगामी दिन अब फुल सेफ्टी नानि बगे आसे हामबाय जों तिनि कुनु जों जागा पार्टी हिनिसितो जों फाइलाया विशेष कले जों जे सिक्लारक
मियाव आं जत नुसंगा बरकनो नर बाइक सेमांगा जों बरबो सावो भिडिअ नुगि जों बेलाइखे तंथंलि आबोनो बागै जों मनो नायै नाय जों तामो तामो खायनां आबोनो खालायनो बागै तिनो जागाव सिनि विशेष खायनाय सिनि यांगो दङ सिनि वेस्ट नि भाइस प्रेसिडेंट दङ ताइ सिनि yang साउथ नि वाइटिएफ नि जत दङ सिनि और तिनि जों yang यापनो 150 200 जन जों फाइका तिनि जदि नमो जों जतखन बिजारमाय आसा किन्तु 150 जन 200 जन या थागला जों हाइसे जों नाहागा लाख कैसा जागाव तामो सिक्ला तामो बुरे अजा कुथुमै जों सिनि लाइबो मानो जमति हानां पिना खायनो जों कुनु दिन फियगला जों आबो सिनि हासि